हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ दा फाइनालि आसाम टेट ओंखारबाय आरो बिनि एप्लाइ सोलिगासिनो दङ लोगोफोर आरो एप्लाइनि लास्ट डेटआ 25 सेप्टेम्बर नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन बेनो जाबाय एलपि स्कुल आरो इउपि स्कुल थ' नोंथांमोना जायफोरा टेट लिरनो गोसो दङमोन थ' नोंथांमोननि थाखाय फाइनालि अफिसियेल नटिफिकेसन सफैबाय बेनिफ्राय दायो अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दङ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामसिगोन बेनो जाबाय एचएस आरो लोगोसे ग्रेजुवेट जानायफोरा थ' बेनिफ्राय डिप्ल'मा नांगौना नाङा नोंथांमोना गासैबो अफिसियेल नटिफिकेसन नायनो हासिगोन बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लादो दा फाइनालि एलपि स्कुल आरो इएमइ स्कुलनि टेटआ जामारसिगोन आरो बे टेटआ जागोन लोगोफोर थ' नोंथांमोना अक्ट'बरनि 24 आव एग्जामखौ होनो हासिगोन थ' बिदिब्ला लोगोफोर जों थांसै दायो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो नटिफिकेसन नायनोसै थ' बेनिफ्राय फुल नटिफिकेसन डाउनलड खालामनो हाथ'वाखै दायो साइडआ बिजि जागासिनो दङ अब्लाबो नोंथांमोना सर्ट नटिफिकेसन नायग्रोदो जेराव नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ मोनगोन थ' बिदिब्ला लोगोफोर एप्लाइ दायो सोलिगासिनो दङ नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ खालामगोन थ' नोंथांमोना नायनो हागोन दायो नायदो लोगोफोर मोनसे सर्ट नटिफिकेसन दा अफिसियेल फुल नटिफिकेसना दाबो आपल'ड जायाखै एबा डाउनलड खालामनो हायाखै अफिसियेल वेबसाइटआव मानोना गोबां बिजि लोगोसे आपल'ड खालामखायाखै जानांगौ थ' बेखायनो दायो ओंखाराखै थ' बेनिफ्राय लोगोफोर बेयावनो गासिबो डिटेल्सआ थाखाबाय थ' नोंथांमोना बेयाव माखासे डिटेल्सखौ नायग्रोदो दा बेयाव जायफोरा नोंथांमोना एचएस पास जाबाय बेनिफ्राय डिलेट दं अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोरा नोंथांमोना ग्रेजुवेट जाबाय डिलेट एबा बिए दङब्ला नोंथांमोना बे पस्टनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन थ' बे जाबाय लोगोफोर नोंथांमोना टेट होनो हासिगोन 24 अक्ट'बराव दा फाइनालि 24 अक्ट'बराव जामारसिगोन बेनिफ्राय नोंथांमोना नैबेयाव नायदो माखासे डिटेल्स दङ थ' नोंथांमोना एग्जाम फिसखौ एबार एसे खम जाबाय नोंथांमोना एग्जाम फिसआ 300 जासिगोन थांनाय बाराव 400 जायोमोन थ' बेनिफ्राय दानिया जोंनि एसटिफ्रा 300 पे खालामनांगौ थ' बेनिफ्राय लोगोफोर बेयाव जन हिसाब ओंखारदों दा जना नायदो लोगोफोर जोंनि बिटिआरआ जन 4 थागोन बेनो जाबाय बाक्सा चिरां क'क्राझार उदालगुरि बेनिफ्राय गोबां जन दङ थ' नोंथांमोना बेखौ नायनानै लादो बेनिफ्राय लोगोफोर बेयाव डिप्ल'मा नांथारगोन जायफ्रा डिप्ल'मा गैया नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा थ' नोंथांमोना मिथिखागौ क्राइटेरियाखौ आं दाखालि खोन्थाबाय दा बेनो जाबाय डिप्ल'मा नांथारगोन एलपि स्कुलावबा डिलेट नांगोन बेनिफ्राय नोंथांमोना एमइ स्कुलावबाबो डिलेट थाबाबो जायो ग्रेजुवेट जानानै बेनिफ्राय बिएड दङब्ला नोंथांमोना गासैबो एप्लाइ खालामनो हागोन एलपि स्कुल एमइ स्कुल थ' बिनिफ्राय लोगोफोर बिनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ आरो एप्लाइनि लास्ट डेटआ नोंथांमोना नुनो मोनदों 25 सेप्टेम्बर बिनिफ्राय एग्जामा जागोन लोगोफोर 24 अक्ट'बराव दानिया एडमिट कार्ड नोंथांमोना मोननाया जाबाय अक्ट'बरनि 10 आव मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामखौ एलपि स्कुल आरो इउपि स्कुल थ' नोंथांमोना होनो हागोन थ' लोगोफोर बेनो जाबाय अफिसियेल मोनसे सर्ट नटिफिकेसन दा बैसोखौ नायदो लोगोफोर बैसोआ बेयाव दङ थ' नोंथांमोना बैसोआ जोंनि एसटिफ्राथ' 5 इयार्स बारा मोनखायो नालाय थ' बेनिखायनो जोंनि एसटिनि बैसोखौ नायनोसै लोगोफोर थ' नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामनो हागोन दा बेनिफ्राय लोगोफोर बिनि पेपाराव 1, 2 थायो थ' नोंथांमोना मिथिखागौ आरो लोगोसे एलपि स्कुल आरो इउपि स्कुलनि सिलेबास ओंखारखाबाय नोंथांमोना भिडिअ नायदो डिसक्रिपसनाव लिंक दङ थ' नोंथांमोना नायदो दा बेबायदि एग्जाम जागोन 150नि थ' 150नि एग्जाम जायो एलपि स्कुल एमइ स्कुलाव थ' बेनि गेजेराव सिलेबास थायो थ' नोंथांमोना चेक खालामदो भिडिअखौ नायदो दा अफिसियेल फुल नटिफिकेसन डाउनलड खालामनो हाबा नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन बेनिफ्राय दायो सर्ट नटिफिकेसन ओंखारग्रोबाय जायखिजाया टेट एप्लाइ जागासिनो दं दायो रेजिस्टार जाबाय थ' नोंथांमोना रेजिस्टार खालामनो हासिगोन दायो जों थांसै गोबाव खालामला रेजिस्टार प्रसेसआव बेनिफ्राय नोंथांमोना जास्ट दिन्थिगोन जे रेजिस्टार जागासिनो दङ आरो नोंथांमोना खालामनानै लानो हासिगोन दायो एप्लाइआबो सोलिबाय थ' नोंथांमोना एप्लाइ खालामदो थ' लास्ट डेटआ बारा गोबाव गैया नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा बिदिब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय दायो एप्लाइ सोलिनायखौ नायनोसै दायो नायदो लोगोफोर एप्लाइआ सोलिगासिनो दङ दा एप्लाइआ सोलिगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना गिबियाव रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन दा बिदिब्ला जायफ्रा गोदान केन्डिडेट नोंथांमोना रेजिस्टाराव थुनांगोन बेनिफ्राय डाउनलड फुल अफिसियेल नटिस डाउनलड खालामबा नोंथांमोना निउस आपडेटआव नुनो मोन्दों बेयाव डाउनलड खालामनो हायो नैबाव नाथाय साइडआ बिजि जाबाय थायो फुल अफिसियेल नटिफिकेसन दाबो आपल'ड जायाखै थ' बेयाव थुनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारगोन नट फाउन्ड ओंखारगोन थ' बेनिफ्राय जों बेक थांफिनसै दानिया नायदो नै दा जोङो रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगोनो जोंहा गेवना फैयो पेजआ दा नोंथांमोना बेयाव माखासे डिटेल्सखौ नायनानै रेजिस्टार खालामनांगोन थ' बिनि सायाव आं लोगोफोर भिडिअ खालामगोन नेक्स्टआव नोंथांमोना पेमेन्टबो दाननांगोन अनलाइन थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन दायो नायदो लोगोफोर एप्लाइआ सोलिगासिनो दङ थ' नोंथांमोना बथ साइड एप्लाइ खालामनो हागोन दै लोगोफोर बेयाव नै होनाय दङ बथ साइड थ' नोंथांमोना बथ साइड एप्लाइखौ खालामनो हायो थ' बिनि बागै आं नेक्स्टआव भिडिअ खालामसै नोंथांमोना नेनानै थादो